दयनिया जाहैबाय पार्ट 1 मोन दा नि भिडिअ जाहैबाय पार्ट 2 बे पार्ट 2 आव नोंथांमोननो बरिया देखायनोसै दा ना सानायफोरखौ देखायनोसै ना मा होनो रायजोफोर बरियासो नायबानो जाबाय जोंनिया नै एकदम पुरा मा बुंनो आरो इफोरखो ब्रह्मपुत्रआनोसै इयो ओमफ्राय इजों साइडखि नायबाथाय पुरा दारागावनि एकदम बोहैनायखौ जायो ओमफ्राय इजा साइडखि फैदो दा जोंहा बिदाखौ नोंथांमोननो बरिया देखायनोसै नोंथांमोननो नायबानो जाबाय थ' बिदाजों बरियासो गिदिंनानै जोङो थांसै बगे दैबानाफोर जादो नायलाबायनोसै आइस्टेकिथ' हारसिं फैदो बिथाङा नै फैबाय था दंना इयाव दा ओंखायनो दा जोङो थांसै बरियानो जाबाय मामखिउ फरलेब दैया ओरैबादि माने गोसाना ओंखायनो धारबो दं नै इखिनियाव बारा थांजाया ओंखायनो आं ससेयाव जियाव धार गैया इखिनियाव थानानै भिडिअ बानायबाय मा हारसिंसो आकिला फैबाय बेसारा आकिला ओइ बोरै मोनदो दारागाव फैनानै दारागाव फैना बिराद मोजां मोनदों नोंथाङा दारागावनि फिल्स लाना माबायदि मोनदो मोजां मोनदो ओमफ्राय इदिया अबेनिफ्राय फैनाय बुरलुंबुथुर नों माबोरै मिथिनाय बुरलुंबुथुरनिफ्राय फैदो होननानै भगबानसो जोंनिया दारागाव जाजोबदो जागायानो दारागाव नैयो जेनेबा एकदम पुरा दारागावदो सेम जाखादो ओरै फैनाय दैया नै ओजोंनिफ्राय नायबाथ' एकदम ब्रह्मपुत्र बुगदावनो देलाय बुगदावनो नाय जोंनिया दैमानि बुगदावनो होबावलायसै नै ओइ माबायदि मोनो दारागावआव फैनानै नाइस इखि थांबा माने थार दंजोबो ना दैया ओंखायनो एकदम नै दाबोसो बुखारलायदों आंखौ नै ओइ पानि थांनायनोसै एबार ना सानायखौ नायनो सोर बेसे बुरजा मोनदो मा मोनदो इखौ बरिया नायनोसै जाबाय जोंहा बिदा दारागाव जादों दारागाव नै रायजोफोर दारागाव जोंना दारागावआव थांसै नायनो दैया सेस ओरै जाबाय बोहैजोबदो बापरे बाप हे माथो बुख्ला लांजोबबाय सेसे दारागाव जाजोबबाय नै इनिया अबस्था नाय हे फार आं सानाखैमोन माने इदि जासिगोन थ' लोगोफोरजों दारागावनि फिल्स लाबाय एसे फिल्स लानानै एसे मोजां मोनदों आरोना थ' दारागावआवनो बुंखायो बादिखौ जोंहा दारागावआनो जाखायो नालाय ओंखायनो जोङो दा दारागाव होनबायथ' बाद बेयो दारागावसो आरोना थ' इसे नायबाथाय नै दारागावआनो जाखायो ओंखायनो जों दा दारागावनि एसे फिल्सना बहुद मोजां मोनदों आरो ओमफ्राय नोंथाङा माबायदि मोनदों एसे बुंथिरना जों दारागावनि मोजां मोनदों ओमफ्राय जों दायो एकदमबारे मानसिफोरा माने साइडखिजा माने दैबानानि एसे नाफोर माबादों इयावनो एसे देखेलाबायनोसै थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना होमबा जों नायनोसै थ' नोंथांमोनाबो देखायनोसै आरो आदसा नैखि नायनो हागोन पुरा ओजों एंगेलनिफ्राय नायबा नै माने बोहैनाय स्टाइलफोरा एकदम दारागावनि सिस्टेम जाजोबदों इखिथ' नायबा नै ब्रह्मपुत्र जेरै ब्रह्मपुत्र गोदोर नङा होमबा बेबायदिनो नै गोदोर जाजोबदों नै वाव ओमफ्राय जों दायो थांसिगोन ना मा होनो सेन्देला लादो आं दा सेन्देल गानाखै नालाय दहाय इदि दैयावथ' सेन्देल गानना थाबायनाया बेनिखायनो सेन्देल खुबाय दा ससेयाव गाननोसै आथिं सायो ये पानी हो गई सिक्स पेक दखौलाय सिक्स पेक दा जोंना दाथ' पुरा दारागाव थांलायनांला बर्थमान जों दारागावआवनो जोङो हमनानै ला जों गामिखौनो दारागाव होनना सानना लाखाबाय जोंनिखौना जों थांलायनांला दारागावआव जों खाननैसो थानानैबो जों थांगोन दारागाव थ' दारागावआवलाय मानो थांदोंसै जोंनियानो दारागावबालाय अ माय गड गाइस मा बुंनो आरो ओजों साइडखिजा नायबाथाय इजोंबो माने बुहुद लोमसावजोबदों सिगांबो जादोंमोन इयाव बेनिफ्रायथ' इयाव बरिया देखायनोसै इजोंबो जादों नालाय ओमफ्राय इजोंबो नायनो हागोन नै लोमखावला जोब्बाय बापरे बाप थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे फुल नायजोबथ' देखायलांबाय थादो ओइ दायो नाव बायनो नामार नांगोन खोमा बेयाव नायनो ना पुरा दैयानो दै लोमसावला जोबदो बापरे नै लागाव
बङाइगाव आच्छा इदियाव अबेनि फैयोलै बै इ रानबाथाय खिन्थु थांखाजोब्बाय ओमफ्राय अबेनिफ्राय फैयो इदिया माबायदि आसुर बाङाइगावसो थाजोब्बाय नै सि सेस माखा दिनजा गलांबाय बापरे बाप माबायदि दै जाखोलै नाव जावनांसिगोन रायजोफोर नाव जावनांसिगोन जाला नावदो नायथिंलाबायनांसिगोन दारागावसो जाबाय माथो लामायानो पुरा दारागाव रायजोफोर दारागाव जाजोब्बाय नै दारागाव आयै होबाय बिथाङा ना सारनाया दारागाव माबेसे मोनखोब्रा नै एकदम याव फैबाय जों नायनानै दैया एकदम लोमखावलाजोब्बाय मा बुंनो ए भगबान थार दंसैलै दैयानो बा देन्जार थार लोमखावलाजोब्बाय जोंथ' साइकेल थांनाया थार दंसैना नायलांथ'दे नय नायानो गैया माथोलाय मानसिबो गैया र' साला मटर खिबारि मोनसे दिनै बिसोरो सैमाया साला नय लरगा मा फिसिबो मोनासै साला लायना थांदोंमोन नै देन्जार जादों माथो बायनाव सारना लामायानो लोमसिगोन इमान दैयाव नोंथाङा मानो साइकेलखौ लाबोदो हा मिलाव ओमफ्राय साइकेलखौलाय बोरै लाबोनाय इमान दै नै बिथाङा खस्थ' मस्थ'बाबो साइकेलखौ लाबोबावदोंसो दिखांनानै दे सलायलांदो बाइकखौ एक्सेलानो लागाव होखाबाय एबार नै फाइनालि जों दायो दैफोरखौ बरिया नायना फैखांबाय थ' दैफोरा तामाम दिनार जाखादो कमेन्टआव जनाय हरबानो जाबाय माबायदि दैफोरा सोर आरो बेलेगखिजा माबायदि जादों जोंनिया ओरैबायदि दारागावनि बायदि जादों आरो ना फैखांबाय ओमफ्राय दानि ओइ खासे आं ना सारनाय खिन्थिनाया असयब'आ साला मा होनदोयो दायो बरियासिन नोंथांमोना नायबानो जाबाय मा होनदो साला आंखौसो जाबावलायो इयासो प्लास्टिक गाननानै खोब दाना मारिलायो आरो लेबेनो साला सुवादा मटरसो ना मा जाबाय मटरसो नैखो आं होनखादों ओंखायनो मटर साला खनासै थ' बेयो पार्ट 2 जागोन भिडिअआ खालामनाथ' नुबाय थ' दिनै भिडिअआ बेखिनियानोसै थ' मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय थ' बेखिनियानो गाइस थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन दिनैनि भिडिअआ बेनोसै थ' बाय बाय फिर मिलेंगे बाय बाय